जतन तिनी तिपसा सेंकारा बदलनि जत आदं सं जों तिनी फाइ सफायलायजाक बिसादन जमातिया आसाम राइफल्स बनि नुफुंगो दानि हमाले जों बिन बुफा थै थांमानि इसिं तिनी जों तिनी अर सफायलायो दानि बा तिनी तिपसा सेंकारा बदलनि रायदा बाय सुइजाक नि बिसिं तिनी कायसा तंगो कि आदंनि नुफुंनि ओ मा बुमा बुफा बहि दसा नि केबु माइके लांमा सयबा देरा बै थांका के जों बिनि नुफुंगा जों किसिसा सुबासो लाइमानि म कायसा सिनि रायदा सुइजाक तंगो इंगते तिनी जे जत सेंकारा बदलनि जे जत आदं न जों बेलाय बेलाय के हामबाय दानि हिमाले जों निनी आनी जों जतनि खेनि सुबासो बायदि जों तिनी अर सुबासो रन हेने जों सफायलायजाबो इंगते जत आदं न बेलाय बेलाय के जे खारिया बै तंनाय जे सफाया बर न बेलाय के हामबाय अम कामी खाकर दाबुगिया कामी करबुक ते अमरपुर हामबाय।